Hello friends, बरायबाय Bodo info official YouTube channel दा finally साख्रि ओंखारबाय current department एबा APDCL नोंथांमोना गोबां नेगासिनो दंमोन एप्लाइ खालामनो दा finally हौवाफोर हिनजावफोर नोंथांमोना grade 3 लेभेलाव अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन दा बिनि सेलेरि जोबोर बुरजा बिनिफ्राय लास्ट डेटआ 14 जुलाइसिम थागोन दा जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन दाखालि बावैसो आं मोनसे भिडिअ खालामदोंमोन जे APDCL आव भेकेन्सि दङ आरो बे ओंखारसिगोन होननानै दा फाइनाली फैजेनबाय आरो लारि एग्जाम बिनिफ्राय नोंथांमोननि साख्रिया एप्लाइ जासिगोन बिनिफ्राय आसाम पुलिस रिलिज जासिगोन आरो लोगोसे SSC कनस्टेबल रिजाल्टआ मोनथारसिगोन दा बावैनो स' नोंथांमोना भिडिअ नायबाय था बड' इनफो इउटुब चेनेलाव दा जायफ्रा गोदान थ' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हागोन दा जों अफिसियेल साइटआव फैग्रोबाय APDCL आव आरो बेयाव फैयोबा नोंथांमोना अफिसियेल नटिसखौ बेयाव मोननाय नङा मानोना बेयाव रिलिज खालामाखै एन्ड बेनिफ्राय लेटेस्ट आपडेटखौ नोंथांमोना मोननोबा माखासे वेबसाइट दङ जाय एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन बिथांमोनासो रिलिज खालामदों थ' बेनो जाबाय APSC थ' APSC एग्जाम कन्डाक्ट खालामगोन APDCL खौहाय दा बेखायनो बिथांमोननि अफिसियेल साइटआवसो होदों दा बेखायनो जोङो डाइरेक्ट जों फैग्रोबाय अफिसियेल साइटआव फैबावबाय आरो बेयाव फैनाय लोगो नोंथांमोना मोनसे अप्शन मोनो दा जोङो बे लेटेस्ट रिक्रुटमेन्ट मोनदों आरो बेयाव खनसे क्लिक खालामनाय लोगो नोंथांमोना गासैबो अफिसियेल नटिस मोनगोन जेरैहाय फार्स्टआवनो दङ बेनो जाबाय नोंथांमोननि पस्टआ एसिस्टेन्ट एकाउन्ट्स अफिसार दङ बेयाव नोंथांमोना ग्रेड 3 आव एप्लाइ खालामनो हासिगोन स' बिनि लिंकआ एक्टिभ जागोन 15 जुनाव जागोन आरो नोंथांमोननिया लासै एप्लाइ प्रसेस भिडिअ मोनलांबाय थागोन दा जोङो नायमारसै जे बे पस्टआव सोर बायदिया एलिजिबल जायो आरो थाबैनो ग्रेड 4 आरो लोगोसे नर्मेल फिसा ग्रेड 3 फिल्ड लेभेल जबा फैथारसिगोन अके दा नोंथांमोना मोनलांबाय थासिगोन देन पस्टआ गासै 61 दङ बे पस्टआव APSC एग्जाम कन्डाक्ट खालामगोन नोंथांमोननिखौहाय बेनो जाबाय AAO होनना बुंदों स' नोंथांमोना बे पस्टआव ग्रेड 3 आव अके देन बेनिफ्राय दायो रिजार्भेसन पस्ट दंखायो नोंथांमोना ST आव एक्सट्रा एप्लाइ खालामनो हागोन प्लास अपेन केटेगरिबो दङ दा जोंनि ST आव 6 भेकेन्सि दङ बेनि गेजेराव सानै हिनजावफ्रा रिजार्भेसन दङ आरो अपेनाव 31 बेनिफ्राय 9 दङ हिनजावफोरा मानोना बे पस्टआ एसे गिदिर नालाय बेखायनो खम भेकेन्सि नाथाय नेक्स्ट लेभेलाव बुरजा भेकेन्सि फैगासिनो दङ आरो एक्स सार्भिसमेन बेनिफ्राय PWD केन्डिडेट्स नोंथांमोनाबो बे पस्टआव इलिजिबल जागोन दानिया बेयाव जुदि एप्लाइ खालामबा नोंथांमोननि फरायनाय आरो बैसोआ मा नांगौ जों दानिया नायनोसै आरो बे एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन APSC अफलाइनसो खालामगोन नोंथांमोना अफलाइन एग्जाम होनांगोन जन वाइसआवहाय दा बेनि बेथना 25,000 निफ्राय 92,000 प्लास ग्रेड फीआ जाबाय 11,000 नोंथांमोना जोबोद बुरजा सेलेरि मोनगोन APSC नि आन्डाराव जुदि नोङो साख्रि मोनोबा दाना फैबाय मेन जाहैबाय फरायनाय स' फरायनाया डाइरेक्ट फैबाय जोङो बेनो जाबाय नोंथांमोननि ST थ' आर्ट्सआ साइन्सआ कमार्सआ जायखिजाया डिग्री पास खालामनांगोन नाथाय पार्सेन्टआ 50% थाथारनांगोन मिनिमाम जोंनि ST ब्लाबो आरो गुबुना बेयाव 55 बिदों नाथाय जोंनि ST आ 50% प्लास डिग्री पास खालामनानै 50% आरोबाव नोंथांमोना मिनिमाम 3 मान्थ्स कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जाथारनांगोन आरो जुदि 6 मान्थ्स दङबा बेनो मोजां जायखिजाया 3 मान्थ्सआ मिनिमाम आरो दङबा नोंथांमोना इलिजिबल जासिगोन आरो गैयाबा बेयाव इलिजिबल जानाय नङा एन्ड बेनिफ्राय बैसोआ 21 इयार्स मिनिमाम आरो मेक्सिमाम जोंनि ST आ 43 इयार्ससिम बे पस्टआव इलिजिबल जागोन अके स' बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो देन बेनिफ्राय लास्ट डेटआ मिथिखाबाय 14 जुलाइ आरो एग्जाम फिसआ 197 नोंथांमोना अनलाइन पेमेन्टखौ दानांगोन APSC नो दा बे जाबाय नोंथांमोननि एग्जाम फिसआ 197.20 दङ स' बेखौ नोंथांमोना अनलाइन पेमेन्ट खालामनांगोन आरो एप्लाइ प्रसेस भिडिअ फैगोन APSC नि आन्डाराव जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो नोंथांमोनाहाय मोननो हागोन स' दानिया एग्जामा जन वाइसआव जागोन दा बेवहाय माखासे जन कभार खालामगोन जेरै हमना ला तेजपुराव जायोबा बिश्वनाथ चारिआलि हमना ला धेमाजि लखिमपुर सनितपुर उदालगुरिया कभार खालामजागोन आरो नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट नायबानो जाबाय एग्जामखौहाय आरो बे एग्जामा अफलाइन जागोन बेयाव नेगेटिभ मार्किं दङ 0.25 दङ एबा मोनब्रै दं जायोबा नोंनिफ्राय -1 थांगोन एन्ड सिलेबासखौ नोंथांमोना दाखालिनि होनाय भिडिअ नायबानो जाबाय दा जायखिजाया नोंथांमोना दा बेनो जाबाय दिनैनि आपडेट दा APDCL नि साख्रि ओंखारजेनबाय बेनिफ्राय एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन APSC आ दा बेखायनो 100 मार्क्सनि एग्जाम जागोन एन्ड बेनिफ्राय नेगेटिभ मार्किं दङ 0.25 जुदि नोंथाङा मोनब्रै रं खालामबा नोंनिफ्राय -1 बेबादि माइनास जालांबाय थागोन दा बेनोमोन आरो नेक्स्ट लेभेलाव ग्रेड 4 आरो लोगोसे फिसा ग्रेड 3 फैसिगोन APDCL नि आन्डाराव मानोना इलेक्सन जोब्बाय लारि एग्जाम एडमिट फैथारसिगोन आरो लोगोसे रिजाल्ट दा बेनोमोन नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट